फंबाय नोंनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा मुस्लिम रिगान बर'। नों दायो मा खालामनो सानदों? आं दोंसे गोदान मेथाइ आवरायनो खननो सानदों। दे खननायसाय बिदिब्ला। माब्लाबा आं गाबो, माब्लाबा आं मिनियो, माब्लाबा आं गाबो, माब्लाबा आं मिनियो। आंनि आइनि अननायाव, आंनि आफानि अननायाव। माब्लाबा आं गाबो, माब्लाबा आं मिनियो, माब्लाबा आं गाबो, माब्लाबा आं मिनियो। आंनि आइनि अननायाव, आंनि आफानि अननायाव। आया आंनि जोनोम बिमा, आफाया आंनि जोनोम बिफा। आया आंनि जोनोम बिमा, आफाया आंनि जोनोम बिफा। बेसेदि सोरगोफुरि आंनि बे उन्दै बैसोआ, बेसेदि सोरगोफुरि आंनि बे उन्दै बैसोआ। माब्लाबा आं गाबो, माब्लाबा आं मिनियो, माब्लाबा आं गाबो, माब्लाबा आं मिनियो। आंनि आइनि अननायाव, आंनि आफानि अननायाव। आंनि आइनि अननायाव, आंनि आफानि अननायाव। आंनि आइनि अननायाव, आंनि आफानि अननायाव।